खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होना लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै थांनाय 22 फेब्रुआरिनिफ्राय 27 फेब्रुआरिसिम चंडीगढ़ इउनिभारसिटियाव अल इन्डिया इन्टार इउनिभारसिटिनि UPPL गेलेनाय बादायलायनायाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जानानै गेलेहैदोंमोन सालाकाटिनि दमयन्ती बर्मनआ। दमयन्ती बर्मनआ बे UPPL गेलेनायाव सनानि मेडेलखौ देरहानो हादों। बिथांजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटिया गासै मोन 8 मेडेलखौ लाब खालामनो हादों। मोननै सनानि मेडेल, मोनसे सिलभार मेडेल आरो मोनबा ब्रन्ज मेडेलखौ देरहानो हादों। BTCनिफ्राय मोनब्रै जिल्लानिफ्राय बे UPPL गेलेनायाव बाहागो लाहैदोंमोन। क'क्राझार जिल्लानिफ्राय दमयन्ती बर्मनआ सनानि मेडेल देरहानो हानायाव रंजानायजों बरायहैदों क'क्राझार जिल्ला UPPL एस'सिएशनआ। सनानि मेडेल देरहानो हानाय दमयन्ती बर्मनआ बे UPPL गेलेनायखौ 2022 मायथाइनिफ्रायनो गेलेबोदों आरो दासिम बिथाङा गासै मोनब्रै मेडेलफोरखौ देरहानो हाबोदों होनना मोनथिनो मोन्दों। बिटिआरआव गोदान मोनसे पलिटिकेल पार्टी इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपिआ गोदान मोनसे पलिटिकेल पार्टी दागोना रोखा जाबाय। बे बाथ्राखौ रोखायै बुंथिना होदों इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपिनि बिबानस' बिथाङा। मैयानि दिनाव बाक्सा जिल्लानि बरबुरि हालामाव इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपि आफादनि बानजायनायाव मोनसे सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेलाव माखासे गुबुन गुबुन आफादफोर आरो माखासे मेलेमजिबि रायजो राजाफोरा बाहागो लानानै सावरायमेलखौ गोजोनै जाफुंसार खालामनो हादों होनना फोरमायदों बिबानस' बिथाङा। मैयानि बे सावरायमेलाव गाहायै बिटिआरआव गोदान पलिटिकेल पार्टी दानायनि सायावनो गोथौयै सावरायनाय जादों होनना फोरमायदों बिबानस' बिथाङा। बिटिआरआव बे गोदान पलिटिकेल पार्टीआ मानि थाखाय जोनोम मोनगोन, बे पलिटिकेल पार्टीनि गेजेरजों बिथांमोना मा खालामनो नागिरदों, बेनि जाहोनफोरखौ बावैसो समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै फोरमायहैगोन होनना बुंदों इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपिनि बिबानस'आ। 2003 मायथाइयाव बेल्टिआ सुक्ति खालामबाय। सुक्तिनि उनाव बेल्टिआ जोबबाय, बेल्टिआ थैबाय। बेल्टिनि गोथै सह BPFआ जोनोम मोनबाय, जायनि थाखाय दिनै BPFखौ बेल्टिफोरा दैदेनबाय थानो हादों। एनडिपिआ 34 बोसोर दावहा नांबाय, जोबथायाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा खालामबाय आरो एनडिपिआ थैबाय नाथाय दिनै एनडिपिआ खामानि मावनो थाखाय प्लेटफर्म गैया। जायनि जाउनाव दिनै एक्स-एनडिपिआ गोदानै पलिटिकेल पार्टी दानायनि सिन्ताखौ लाबोनो गोनां जादों होनना गोख्रोङै बुंदों बिबानस'आ। मख'नो गोनांदि बावैसो सिगां क'क्राझाराव आसाम एसेम्बलि जालांबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो BPFनि एमएलएफोर, UPPLनि एमएलएफोर, जाय एमएलएफोरखौ एक्स-एनडिपिआ थै-थां नांनानै देरहाहोदोंमोन, बिथांमोना रावबो सासेबो एक्स-एनडिपिनि जेंनाखौ लानानै बाथ्रा बुङासै। नाथाय गुबुननिफ्राय फैनाय एमएलए उकिल गगैयासो एक्स-एनडिपिनि मेगनखौ बेखेवदों होनना गोख्रोङै बुंदों बिबानस'आ। फैगौ BTC बिसायख'थियाव BJP दोलोआ गाव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन। रावजोंबो एलायन्सआव बिसायख'थि गेलेया होनना रोखायै बुंफोरना होबाय BJPनि आफादगिरि दिलीप सैकिया। मख'नो गोनांदि माखासे समफोराव UPPLनि दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन BJP UPPL जथाय सरकार दोङो जेतिया लोगोसेयैनो बिसायख'थि गेलेगोन होनना बुंदोंब्लाबो नाथाय BJP दोलोआ रोखायै बुंफोरना होबाय जे BJPआ रावजोंबो लोगो जायालासेनो बिसायख'थि गेलेगोन। मैया उदालगुरियाव जानाय BJPनि मेलाव बे बाथ्राखौ रोखा खालामना होदों दिलीप सैकिया। BTCनि गासै 40टा बियाबावबो BJPआ गोख्रोङै बिसायख'थि गेलेनानै गाव हारसिङै BTCखौ सालायनायनि सिमां सुजुबाय BJPआ। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोनां खौरां फोसावदों। नोंथांमोना नायना लाग्रोदो। बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेराव जों फैदों आरो नोंथांमोननो जों फोरमायनो नागिरदों आरो आंजों लोगो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिनां सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी। दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जे जारिमिनारि जथुमा 62थि बोसोरसालि जथुमा बेखौ देग्लाय जोङो बड'फानि जोनोम थावनि क'क्राझार जिल्लानि दतमायाव जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै फैगौ 13, 14, 15 आरो 16 मार्च 2025 मायथाइयाव जोङो
खुंनो लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो होबोबाय थानाय जोङो माखासे जोंनि जायफोर बान्थाफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बान्थाखौ जों देग्लाय जथुम्मानि गेजेरजों जोङो जाय गेदेमा बिथांमोना बान्थाखौ मोननो हादों बिथांमोनखौ जों बावनो थाखाय जों थांखि लादों आरो गिबियावनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सासे गेदेमा थुनलाइगिरि सासे मोजां प्रफेसार मधुराम बर' बिथांनि मुङाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा सेकेन्डारि आरो एलिमेन्टारि लेभेलनि जों बर' मिडियामनि फोरोंगिरिफोरनो जों बान्था बावनाय जायो आरो देग्लाय 2025 मायथाइनि थाखाय जोङो सेकेन्डारि आरो एलिमेन्टारि सेक्सनाव जोङो बर' बिजोंनि सानै गेदेमा फोरोंगिरि बिथांमोनखौ जों बान्था बावनो नागिरदों आरो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे जुरि बर्ड जों दानानै होदोंमोन आरो बे जुरि बर्डआ जिल्ला आफादनिफ्राय फैनाय माखासे फोरोंगिरिफोरनि फारिलाइखौ बिथांमोना नायबिजिर आरो जुरि बर्डआ जोंनो सानै फोरोंगिरिनि एलिमेन्टारि आरो सेकेन्डारिनि थाखाय जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनो जों गथायबाय आरो सेकेन्डारियाव देग्लाय 2025 मायथाइनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मधुराम बर' साबसिन फोरोंगिरि बान्थाखौ मोननो हादों बर'मा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि देवबार रामसियारि बिथां आरोबाव एलिमेन्टारि लेभेलाव मोननो हादों उदालगुरि जिल्लानि अरांनि UNB मेम'रियेल एम इ स्कुलनि फोरोंगिरि बासिराम बसुमतारी बिथां सानैखौबो जोङो मधुराम बर' साबसिन फोरोंगिरि बान्था मोननो हानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनो जोङो साबायखर बावहरबाय आरोबाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद जायफोरा टप 3 मासिखौ मोननो हादों 9 आरो 10 नि थाखाय बिथांमोनखौबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसेल' जथुम्मानि गेजेरजों बिथांमोनखौ जों बरायगोन मान बावगोन आरो बिनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय देग्लाय जोङो मोनसे थांखि लादों बे थांखियानो जाहैबाय जाय बर' लिरगिरि बिथांमोना साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोनो 2005 मायथाइनिफ्रायनो बर'फ्रा साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिदि कनफारेन्सआव जों बरायनाय जायाखैमोन नाथाय देग्लाय गिबि खेबनि थाखाय जों मोनसे थांखि लादों जे जाय गेदेमा लिरगिरि बिथांमोना बर'आव साहित्य एकाडेमि बान्था मोनो बेखौ देग्लायनिफ्राय जोङो मान बावनो लादों आरो जों देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा 52थि बोसोरसालि जथुम्मायाव 3 जोंनि गेदेमा लिरगिरि बिथांमोना साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन फारियै अरन राजा बसुमतारी बिथां आरो बिनि उनाव भारजिन जेकबा मुसाहारि आरो सेल्फ मेड रानि बर' बिथांमोनखौबो जोङो जथुम्मानि गेजेरजों मान बावनो थाखाय जों थांखि लादों आरोबाव जोंनि बर'नि गेजेराव सासे आगोमा पद्मश्री बान्था मोननो हानाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर अनिल बर' बिथांखौबो जोङो जथुम्मानि गेजेरजों पद्मश्री बान्था मोननो हानायनि थाखाय बर' हारियाव गोग्गानाय लाबोनो हानायनि थाखाय जोङो बान्था बावनो थाखाय जों मान बावनो थाखाय बिथांखौ जोङो आखायाव लादों आं बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालि जथुम्मानि नैथि सानाव अर्थात 14 मार्चआव जोङो सानजौफुनि 12 रिंगायाव जों मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ बावगोन आरोबाव नोंथांमोननो फोरमायनानै मोजां मोनदों जोङो फैगौ 14 मार्चआव जोंनि जथुम्मायावनो जों मोनसे इडुकेसन एन्ड इउथ कनक्लेभ सोलोंथाइ आरो लाइमोन जथुम जों लादों आरो बे लाइमोन जथुम आरो सोलोंथाइ आरो लाइमोन जथुमाव जोङो गाहाय आलासि महरै भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिथाङाबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बिनि अनगायैबो बे हाबाफारियाव जोङो सासे जर'खा आलासि महरै जों हांख्रायदों बिथाङा मोजां जोंनि सिगाङाव बाथ्रा बुंगोन आरो बिथाङानो जाहैबाय इसर'नि फर्मार डाइरेक्टर डक्टर सुधीर कुमार इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशननि फर्मार डाइरेक्टर बिथाङाबो जोंनि गेजेराव जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जों जायफोरखौ जोङो बान्था दुलाराय बर' फरायसा आफाद बान्था हिसाबै फोसावबाय जायफ्रा मोननो हादों बिथांमोनखौ जों बरायगोन आरो बे हाबाफारियावनो जोङो गासै फरायसाफोरखौ
जोंनि जायफोर कलेज दङ, इउनिभारसिटि दङ आरो स्कुलफोर दङ, जायफोरा 9, 10 फरायनाय गासै 30,000 गेदारिं जों बे फरायसाफोरखौ जों हांख्रायनाय जादों आरो बे फरायसाफोरखौ हांख्रायनानै भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान आरो इसर'नि फर्मार डाइरेक्टर डक्टर सुधीर कुमार बिथांमोना फरायसाफोरजों इन्टारेक्ट खालामगोन आरो